हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेब बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर। दिनैनि ब्लगाव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आङो। थुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै सनाफोर। लोगोफोर आङो दा साहा बानायग्रोनोसै। नै गाइखेरखौ फुदुंग्रोबाय, गाइखेर फुदुंबाय आरो बे हाथायाव साहा फुदुंसै आङो। दा साहा फुदुंनानै लाग्रोनोसै, साहा लोंखांनानै संनोसै आरो। नै आंना साहा फुदुंनाया जाबाय, लोंग्रोनोसै आङो। ओरैजाय गाइखेर फुदुंना दोनबाय, गाइखेर फुदुंनाया जाबाय। हासार गोजौ दाउखोबाय एम्फौनिया। साहा लोंसै आंहा। लोगोफोर आंहा दिनैहाय जोगोनार ओंख्रि जानो हादों, खाख्लौ ओंख्रि। जोगोनारजों दाउ संसै। नै हानसै आङो लोगोफोर। Ngapa dawa? Ini ada dawa itu lagi susu lagi gitu. Ini ada dawa apa susu lagi gitu dawa itu dah. Dawa noni dengan lagi gitu dia. Salah ni sebulan kan se. Runang ser. Runang ni sungsi. Dawa itu guru grunse. Dai gurungau. turunसै आङो। आंना दाउ बयलार रुनाया जाबाय आरो सुनानै संसै आङो। सुनसै, रुनाया जाबाय। लोगोफोर आंना नै दा मैगंखौबो हाखांबाय, मैगंखौबो हानानै लाखांबाय। बेदरखौबो सुनानै लाबाय, संनोसै आंहा एबार। संसै लोगोफोर आंहा जोगोनारजों दाउ ओंख्रिखौ। जोगोनारा रुबाय। टेस्टि जाबाय लोगोफोर। जोगोनारजों दाउ संनाया मोनबाय, आं खांनोसै आङो। जोगोनारजों दाउ संबाय लोगोफोर, दिनै मोनबाय गासिबो। केरेला भाजाबो एसे एवबाय आरो खांख्रिखलाबो फ्राय एवबाय, एसे मोनबाय बियो दा।